जोहोलाव, नों बेयावसो दङ। नोंखौ आं बेसेबां नागिरगासिनो। जोहोलाव, नोंनि आखायावथ' आरो आं माब्लाबाबो बेफोरबायदि बथल नुवाखैमोन। बे बथलखौ नों मानो लादों? मालानिफ्राय सोलोंखो नोङो बेबायदि बथल लानानै बेबायदि गिदिंनो? नों मानो बथल लाखो? रोदोम, आंखौ सङै सङै नों बेयावबो सफैमारबाय। नोंखौ सोर थिनहरदों आंनि सेराव फैनो? रोदोम, आं नोंखौ फंसेल' बुङो, नों आंनिफ्राय गोजान जा। थां, नों आंखौ हारसिं थानो हो। आरो बे बथलखौ नों मानो सोंदों? बे बथला गाज्रिनि बथल नङा बियो। बे बथला जोबोर मोजां। मोजांखायनोसो आं बे बथलखौ आखायाव लादों। बे बथला मोजांब्ला गुबुन दिनफोराव आंनि आखायाव नुयोब्ला नों माथो आंखौ गोबां बुजायोमोन, बे गाज्रि, बेखौ दाला, बे न'खर संहार खालामो, जिउ संहार खालामो, देहा बरबाद खालामो होननानै नोंनो माथो गोबां बुङोमोन। दिनै आंखौ बुजायबाय थाग्रा मानसिनि आखायाव बेफोरबायदि बथलखौ नुयोब्ला जों नोंखौ मा साननांगौ? बुंदोंना आङो, बे जेबो गाज्रि नङा, बे मोजांसो। बे बथला जाबाय मोजां मोननायनि बिस, मोजां मोननायनि बिस। बे बथला दिनै आंखौ गोजोन होदों। बे बथला दिनै आंखौ रंजानो, गोजोनाव थानो, खुसियाव थानो बोलो होदों। बे बथला माब्लाबाबो गाज्रि जानो हाया। बे बथला मोजां मोननायनि बिस। बे बथलखौ आखायाव लानानै, बे बथला दिनै आंनि मोजां मोननायखौ, बे बथला दिनै आंनि बायग्लिनाय गोसोखौ हमथानानै लाखिदों। बे बथला आंनि गासैबो। रोदोम, ओइ रोदोम, आं मानो एथ' दुखिया न'खराव जोनोम जाखो? जानांगौ गोबां धोनि न'खरनि फिसालामोनबा आं दिनै बे बथलखौ लानानै दिनै बेयाव गाबफैनो गोनां जानाय नङामोन। आं मानो एथ' दुखिया न'खरनि फिसाला जाखो? नोंनो बुंलाय रोदोम, मा दुखिया न'खरनि फिसालानिया गोसो गैया नामा? गोरबो गैया नामा? दुखिया न'खरनि फिसालानाव अन्नाय गैया नामा? दुखिया न'खरनि फिसालाया मा अननो रोङा नामा? दुखिया फिसालानि न'खराव मा ओंखाम गैया नामा? बोथिसेब्लाबो ओंखाम दङ, संख्रि ओंखामबाबो दङ। जानो हागौ आं दुखिया न'खरनि फिसाला, आंनाबो गोसो दङ, गोरबो दङ, मोजां मोननाय दं, अननो रोङो आंबो, बुजियो आंबो, गासैबो दं आंनियाव। नाथाय आंहा थाखा फैसाल'सो गैया। दिनै मोजां मोननायाव, सेंग्रा सिख्लानि गोसो गोरोबनायाव बे धन सम्पतिया मानो हेंथा होयो? थाखा फैसाया मानो हेंथा होयो? ओइ रोदोम, नों मिथिखायोना रमायनाजों आंजों बेसे बोसोर गोसो थोलायखो? दिनै रमायनाखौ आंनिफ्राय गोजान खालामबाय बिनि बिमा बिफाया। 12 बोसोरनि मोजां मोनलायनायखौ दिनै बे ससे दसेयाव माब्रै आं खोमोरनो गोसोनिफ्राय? बिनिखायनो बे बथलखौ लादों आं। बे बथलाल'सो दिनै आंखौ। जोहोलाव, गोसोखौ हमथालै लोगो। रमायना बिमा बिफाया रमायनाखौ नोंनिफ्राय गोजान खालामब्लाबो रमायनाया माब्लाबाबो नोंनिफ्राय गोजान जानो हानाय नङाब्रा, आं बेखौ मिथिगौ। रमायनायाबो नोंखौ जोबोर मोजां मोनखायोब्रा। बिनि बिमा बिफाया बिखौ नागारनो होदोंब्लाबो बे नागारनो हायाब्रा। हायोलै रोदोम, हायो। हानायखायनोथ' रमायनायाबो दिनै आंखौ गारनो हादों। रमायनाया नोंखौ नागारबाय, नों मा फोरमान होनो सानदों? आं फोथाया रमायनाया दे नोंखौ गारबाय। एथ' बोसोर गोसो थोलायनाया, थोद, आं फोथायालै रमायनाया दे नोंखौ गारगोन। बिमा बिफानि बायध'आव बुंदों जानो हागौ, नाथाय बे नोंखौ गाराखैब्रा। रोदोम, नों मिथिया, रमायनाया दिनै बोसोरसेनि सिगांनिफ्रायनो आंखौ साख्रि मावदो, साख्रि मावदो, साख्रि मावनानै आंखौ हाबा खालामदो, साख्रि मावाब्ला आंखौ आइ आफाया गुबुन सेंग्रानो हरगोन, अब्ला आं थांनो गोनां जागोन होननानै बुंबाय थाखादोंमोन। रानि बुंनाय बायदिनोथ' आंबो साख्रि नागिरगासिनो। मा साख्रिखौ नांगौ होनबानो मोनब्रबो नामा? नागिरबानो मोनब्रबो नामा? रमायनानि गोसोखौबो हमनो हायासै। आंखौ अन्नाया बिनि थाखाय देरसिन जाखो ना साख्रिया देरसिन जाखो बिनि थाखाय? रोदोम, रमायनाखौ आं माब्लाबाबो मोननो हाला। आं बे मावरियानि फिसाला, मावरियानि फिसालाखायनो आं दिनै रमायनाखौ मोननो हानाय नंला। रमायनाया जोबोर गिदिरनि, जोबोर गिदिर गोलावनि फिसाजो, बेखौ बहा मोननो हानो? नोंसोरबायदि माहाजोन जानांगौमोनलै आंबो। नोंबायदि माहाजोन मोनब्ला हयथ' आं रमायनाखौ मोनसिगौमोन। नाथाय आं दिनै मावरियानि फिसा जानानै जायखौ 12 बोसोर गोसो थोबोदों, बेखौबो दिनै आं मोननो हायासै। नों खोनासं रोदोम, नों खोनासं, नोंनो खोन्थागासिनो आङो। हेलौ, हेलौ, ओइ ओइ रमायना, सरि दै, फन रिसिभ खालामनो हायासै। खनबेसे फन हरदों आं नोंनो? नायदोंना नोङो मोनबेसे मिस कल नुदों? माब्लाबाबो नोङो। आंनि फनखौ खनसेयाव रिसिभ खालामा। खननै, खनथाम, खनब्रै हरब्लासो रिसिभ खालामो नोङो। खनसेयाव माब्लाबाबो रिसिभ खालामनाय रेकर्ड गैफेरा नोंहा, मिथिगौ ना? भुलावसो खनसेयावनो रिसिभ खालामो नोङो। माथो मावामोन एथ' फन बुब्लाबो रिसिभ खालामा? नुदों रमायना, सयबार जाबायमोन। रमायना, अन्नानै आंखौ निमाहा हो रमायना। आफानि थाखायनो आं रिसिभ खालामनो हाया। मोनथिखायो माथो नोङो, आंनि आफाया माबायदि जौ लोङो। जौ लोंनानै जा बायदि बुखिलाबायबाय थायो। आफाया जौ लोंना फैबाथाय आफाया न'आव डाइरेक्ट फैग्रो मोनग्रोम ओंखाम बियो। आं बिनो ओंखाम खुरनानै होग्रोयो, बिनि उनावसो आङो आंनि माखासे खामानिफोरखौ मावनो मोनो। आरो नोंनो आं खोन्थाबोबायानो थाखायो माथो, आफाया जौ लोंनानै फेग्लुंनानै फैब्लाथाय बिनि सिगाङाव फनबो रायलायनो हाया। रागा जोंबा बियो मबाइलखौबो बुख्रुबनानै होगोन। नायल' जाल' नों हरनाय गंसेल' मबाइल दङ। बेखौ जुदि आफानि सिगाङाव रायलायनानै आफाया मबाइलखौ बुख्रुबनानै होयोब्ला आं नोंजों माजों रायलायनो? बिनिखायनो आङो आफाया जौ लोंनानै फैब्लाथाय मबाइलखौनो देर'ना। बुं रमायना, मा खोथामोन? दे, बे नोंनि नोम्फा मदारुनि खोथाखौलाय सानफ्रोमबो खनबेसे बुंबावगोन नोंलाय? खोनासंनानै बे फंसे खोथाखौनो अहानाय मोनबाय आङो। जेयानो जा, आं थांगासिनो। नों बबेयाव दङ? जोंहानि मादै माहानि बिल्डिंनि उनथिंजाय मोनसे दंफां गोरान दङ ना, जों दाखालि लोगो हमनाया, आं बेयावनो दङ। नों फैमारगोन ना? फैब्लालाय फै बेयावनो। दे, थांगासिनो। खोनासंलाय, थांगासिनो दे, नों बेयावनो थाथ'। लोगो हमनो हागोन ना? मानो हाया जानो? नोंनि थाखाय आं गासैखौबो हायो। फैल', नेनानै दङ। जोहोलाव। सफैबाय रमायना। दिनैलाय मानोथो एथ' हांखुर आंखौ लोगो हमनो लुबैखो नोङो? जोहोलाव, आं दहाय फनाव नोंनि आफानि खोथाखौ लानानै एसे गाज्रियै बुंफ्लांबाय। आंखौ निमाहा होदो। निमाहा बिनांगौनि जेबो खोथा गैया। माबाफोर खोथा लानानै फैदोंमोन नामा, बेखौल' बुंदो दे। आफाया जौ लोंनानै बुखिनानै दङ न'आव, थाबैनो थांफिननो नांगोन। रमायना, मा जाखो रमायना? जोहोलाव, बोसोरसेनि सिगांनिफ्रायनो नोंखौ साख्रि मावनो होगासिनोमोन ना आङो। फिसा फेलाबाबो नोंखौ साख्रि मावनो थोनगासिनोमोन ना आङो। नोंथ' फिसा साख्रिखौ मावा होननानैनो दिनैसिम नोङो जेबोखौनो मावाखै। फिसानिफ्रायसो साख्रिया गिदिर जालाङो, बहाथो खनसेनो गिदिर मोननो? नों आंनि बुंनायखौ मानियोमोनब्ला दिनै आङो नोंनि जानानै थाबायमोन। नों बेफोरखौ मा बुंलाबायदों रमायना? साख्रिखौखि नांगौ होनब्लानो मोनो नामा? नागिरबानो मोनो नामा? दे, नों बुंनाय हिसाबाव आं नागिरदोंबोथ', गोबां ट्राइबो खालामबाय, मोना नङा, मोनसे मोनबायबो। नाथाय एथ' बुरजा थाखा आं बबेनि मोननानै होनो? मिथिगौ, 6 लाख फैसा बिदों। 6 लाख, 6 लाख फैसाखौ होयोब्लासो आं साख्रि मोनगोन। दा नोंथ' मिथिखायो, साफ्रोमबो संख्रिजों ओंखाम जाबाय थानाय न'खरनि फिसाला, बहा 6 लाख फैसाखौ मोननो? फैसा गैयिनि थाखायनोथ' साख्रिखौ मोननो हायासै। अब्लाबोथ' नागिरबाय थादों। माथो जाखो दिनै एथ' जिंगासिदों नों? आं मावगोन ना नागिरगोन। आंनि आफानि लोगोनि फिसाला आर्मि मावोनो, आंखौ गाबोन नायनो फैगोननो आरो आंखौ बिजोंनो हरथारगोन होननानै आइ आफाया खोथा लाबाय। मा? नंगौ जोहोलाव, नों दिनैनो माबा मोनसे खालामदो। नों दिनै माबा मोनसे खालामदो ना। दिनै नों आंखौ लाखिदो। नों दिनै आंखौ लाखियाब्लाथाय जों सानैनि 12 बोसोरनि मोजां मोनलायनाया दिनै हरसेयावनो जोबसिगोन। अखानायब्लानो आंखौ सोंनो फैगोन, खोथा जागोन। खोथा होखांनायनि उनाव जों जेसेबांखि जेखि मावा हाया मानो, बेफोर गासैबो फैमाल जागोन। बेनिखायनो नों आंखौ दिनैनो लाखिदो। रमायना, एथ' हरखाब रमायना। 12 बोसोर मोजां मोनलायनायाव बे खोथाखौनो नोंनो बुंबोबाय थादों। जानो हागौ आं मावरिया न'खरनि फिसाला, थेवबो आं हाबाखौ गाजा गोमजा खालामगोन। नोंखौ खावनानै लाङा। आं साख्रि मावथारगोन, साख्रि मावनानै नोंखौ सोंनानै लांगोन। नोंखौ बे खोथाखौ 12 बोसोरावबो बुंदों। 12 बोसोराव जोंनि साननाय, आंनि साननाय, थांखि सिमाङा दिनै बोरै माबोरै हरखाब जानो? रमायना, नोंनि गोसो गैयाब्ला नोंखौ रावबो हरथाबनो हाया। नोंहा जुदि आंनि सायाव थार मोजां मोननाय दङब्ला नोंनि सायाव आंनि अननायनिख्रुइबो आर्मिया माब्लाबाबो देरसिन जानो हाया। सानफ्रोमबो बे मोनसे खोथाखौनो बुङो नोङो। बे मोनसे खोथाखौ बुङैनो बुङैनो बुंबाय थादो नोङो। आं गुबुननि जानानै थाङोब्लाबो बुंबाय थादों बे खोथाखौनो। नोंखौ बुजिबावनो आरो माथो आद्रा दंबावो आंहा? बुंदोल' नों बेखौ, आंखौ लाखिगोन ना लाखिया? रमायना, आंनि आफाया गोगोम जौ फेनानै बुखिलाबायनानै दङ। आं बे समाव नोंखौ माबोरै लांनो? मोनथिखायो माबायदि रागा खरा, आरो न'आबो अखा सेरजोबो। दाथ' दैज्लां बोथोर सफैगासिनो। देग्लायसो आं न'फोरखौ थिं गोदान होस्रांनो होननानै सानदों। दा नोंखौ लांब्ला हाबा खालामनांगोन, हाबा खालामनो ना न'नि थिंखौ आं बोस्लायनो? रमायना, प्लिज रमायना, गाबोन सोंनो फैब्लाबो आं जाया होननानैल' बुं। आं दिनै नोंखौ लाखिनो हानाय नंला। मोनथिखागौ आं नों आंखौ लाखिनाय नङा आरो नोंहा आंखौ लानानै माब्लाबाबो नाजानो सिमां गैया। बिदिब्ला जोंनि 12 बोसोरनि मोजां मोननाया बेयावनो जोबथोंसै। आंखौ गाबोन सोंनो फैगोन ना आर्मि, बेजोंनो थांनोसै आं। थादो नोङो, गुड बाय। रमायना, रमायना, खोनासंलाय रमायना, रमायना, खोनासंलाय रमायना। फाग्ला जागोनलै आं, फाग्ला जागोन। हरखाब आंखौ बेबायदि सौसिख' हायै दुखु होयोब्ला रमायनाया। मावरियानि थाखाय दिनै आंनि मोजां मोननायाबो आंखौ मुगैयो। दिनै आं आंनि बिफा मदार'खौ आं दुसिनो ना मावरिया न'खराव जोनोम जानायखौ आं दुसिनो ना आंनि मावरिया न'खरखौ आं दुसिनो ना आंनि थैनानै थांनाय बिमाखौ आं दुसिनो? नोंनो बुंदो रोदोम, नोंनो बुंदो, आं दा सोरखौ दुसिनो? आंनि थैनानै थांनाय आइखौ दुसिनो ना आंनि मावरिया न'खरखौ दुसिनो ना आंनि मदारो बिफाखौ दुसिनो ना आंनि मोजां मोननायखौ? जोहोलाव, जोहोलाव, नों गोसोखौ हमथा। जेसां जि जायोब्लाबो नोंनि बे आखायाव लानाय बथलखौ नों गार। नोंनि आफा मदारुनि थाखाय नों गोबां सैसोनो गोनां जादों। नोंनि आफानि थाखाय नों खस्थ' मोनदों। नोंनि आफाखौ जौआनो गाज्रि खालामदों। अब्ला नों मानो बे जौखौ लाबावदों? बिफा बायदि मदारु नोंबो जागोन नामा? जेसां जे जायोब्लाबो नों गोसोखौ हमथा आरो बे बथलखौ गार। बाखि आं नोंनि थाखाय माबा मोनसे सिन्था खालामनो हागोन खोमा, आंनो सम हो। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला कमेन्ट खालामनो हागोन। मावरिया फिसाज्लानि गोसो थोनाय बे काहानिखौ नोंथांमोना नायनो जुदि मोजां मोनदोंब्ला कमेन्ट खालाम। दिनैनिफ्राय लानानै बे भिडिअखौ जोङो नुनो मोनगोन। बिदिब्ला जोङो गाबोननि फैनो गोनां भिडिअखौबो नेनानै थादो। मावरिया न'खरनि फिसाज्लानि गोसो थोनाय बे काहानिखौ नायनो थाखाय गाबोन बयबो नेनानै थादो। बिदिब्ला दिनै भिडिअखौ जों एसेयावनो दोनथ'बाय।